खुलुमबाय बड'खौरां इउट्यूब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै नोंथांमोननो मोननैसो निउज आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि खौराङाव दङ। खाम्फा बरगयारिया जुदि एसेब्लाबो लाजिनाय दंब्ला फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिनि थाखाय नमिनेशन होगोनखौ उइथड्र खालामना लानो नांगौ। बे खोथाखौ बुंथिदों सेन्ट्रेल इउ कमिटि इउपिपिएलनि बुंथिगिरि रंगुल बर'आ। आरो बिथाङा बुंनानै होबावदों दि खाम्फा बरगयारिया सासे फेलें लिडार। बै समाव गावसिनि खुंथाय समाव हारियारि दाङाबाजि समाव हारिखौ रैखाथि होनो हायाखै। जानो गोनां लकसभा बिसायख'थिया जोबोरैनो ओंथि गोनां आरो बियो जोंनि हारिजों थैनाय थांनायजों सोमोन्दो गोनां मोनसे बिसायख'थि। थांनाय गोलाव 10 बोसोराव क'क्राझार एसनि रिजार्भ एमपि सिटआ गुबुन हारिनि आखायाव दंमोन आरो बिनि गुबै दायनिगिरिया हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारि होननानै बुंदों बिथाङा। आरो बिथांमोना बर' जातीयताबादखौ नाख्रेबनानै गुबुन हारिखौ गोजौआव दिखांसिननो जायगा होनायाव बर' हारिया बहाबा नङा बहाबा गाब्र'नो गोनां जादोंमोन। बिथांमोननि खुंथाय समाव खेबथाम हारियारि दाङाबाजिया जादों आरो बेफोरबायदियाव जोंहा हारिनि माखासे सम्पदफोरा नस्थ' जालांदों। बिथांमोना सरकाराव थानाय समाव बै समाव हारिखौ रैखाथि होनो हायाखै। बै समाव बिथांमोना जातीयताबादखौ सिगाङाव दोनना खामानि मावलांगोन होनना समायखेरा लानानै हारिनि मोनसेबो खामानि मावलांनो हायाखै। खाम्फा बरगयारि बिथाङा माब्लाबा गावखौनो हारिनि हिर' बायदि सिनायथि होनो नागिरो, खिन्थु जों बिथांमोनखौ नायोब्ला गुबैयै जिर'। बेनिखायनो बिथांखौ आं खावलायनो सानदों फैबाय थानाय बिसायख'थिनि नमिनेशनखौ बिथाङा उइथड्र खालामनानै लानांगौ। बिथांमोना गोबाव सम पावारआव थासेयावबो हारिनि जेबो खामानि मावनो हायाखै। बैफोरबायदिखौ मोनदांनानै जोंनि बर' रायजो राजाफोरा बिथांनो भट होगोनखौ आं फोथाया। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरि, बारग' बुंथिगिरि, बारग' लेङाइ आफादगिरि बिथां जयन्त बसुमतारीखौ बयबो बर' रायजो राजाया हारिनि थाखाय भट होनो साखाफारा जाना दं, जाहाथे फैबाय थानाय समाव बिथाङा दिल्लीयाव थांनानै बर' हारिनि माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनो हायो। बेनिखायनो जयन्त बसुमतारी बिथांखौ भट होनानै देरहाहोहरनो थाखाय साफ्रोमबो रायजो राजाखौ खावलायो बिथां रंगल बर'आ। फिन आरोबाव आमेरिकायाव भारतनि फरायसाखौ बुथारनाय जाथाय। थांनाय माखासे दाननिफ्रायनो आमेरिकायाव भारतारि फरायसाफोरखौ बुथारनायनि रादाबखौ खौरां बिजोंफोराव नुनो मोनबोदों। आमेरिकायाव भारतारि फरायसाफोरखौ बुथारनाया थाद' सोलिगासिनो दं। फिन आरो आमेरिकानि बस्टन इउनिभार्सिटिआव इन्जिनियारिं सोलोंथाइ लाबाय थानाय अन्ध्र प्रदेशनि थागिबि अभिजित पुरुषोरु मुंनि 20 बोसोर बैसोनि भारतारि फरायसाखौ इउनिभार्सिटिनि हाग्राबारि जायगानि गंसे कारनिफ्राय बे गोथै देहाखौ बोखांनो हायो। खौरां मोननाय बादिब्ला दासिमाव आमेरिकायाव बे बोसोराव भारतारि सा 7 फरायसाफोरा बुथारजाबाय। बिजनीआव आयेन बेरेखायै मोसौ लाबोनायखौ हमनो हादों। बिजनीनि झारबिसाफानीआव गंनै टाटा मेजिक पिकआप गारिजों मा 14 आयेन बेरेखा मोसौ लाबोनायखौ बिष्णुपुर एसएसबीनि अपारेशननि समाव हमनो हानाय जादों होनना खौरां मोन्दों। हमनो मोननाय टाटा मेजिक पिकआप गारिखौ AS15A7038 नम्बरनि आरो गुबुन गंसेया नम्बर गैयै होनना मिथिहोदों। गंनै गारि सालायगिरिफोरा फारियै 27 बोसोर बैसोनि आशराफुल इस्लाम, 22 बोसोर बैसोनि दिवान आजादुल आरो 19 बोसोर बैसोनि आब्दुल सुबुर होनना सिनायथि होदों आरो बिसोरखौ एसएसबी हानजाया मोसौजों लोगोसे बिजनीनि पानबारि पुलिस थानायाव गथायबाय आरो हमजानाय साथामखौ बरपेटा जिल्ला खलगासियानि होनना मिथिहोदों। मोसौफोरखौ खाथिनि भुटाननिफ्राय सिखावै लाबोनायनि सन्देह खालामदों। बिसोरनि गेजेराव गोबाङा मिथुन मोसौफोरबो दं, जेराव गोबां मोसौफोरखौ बिसोरनि खोमायाव टेग खालामनाय जादों। मिथिनाय बादिब्ला टेगफोरा आसामाव लिरथुम जानाय नङा। पानबारि पुलिस थानाया बेनि सोमोन्दै 18/24 आव मोनसे केस रेजिस्टार खालामो आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो होनना खौरां मोन्दों। क'क्राझार जिल्ला परबजरायाव मोनसे खास्रि-बिस्रि बुथारनाय जाथाय। परबजरा पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं गाम्बारिबिल गामियाव गंसे न'नि सिङाव 60 बोसोर बैसोनि सासे आइजोखौ खास्रि-बिस्रि गोदोनायाव नारसोमना बुथारनायनि गोथै देहा बोखांनो हादों। जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो सोमोनांदों। जाथायखौ खौरां मोननानै बग्रिबारि पुलिसनि मोनसे हानजाया जाथाय जानाय जायगायाव सहैनानै गोथै सहखौ बोखांनानै बग्रिबारि पुलिस थानायाव लाना थाङो होनना खौरां मोन्दों। जिउ गोमानाय आइजोनि मुंखौ लकी हेम्ब्रम होनना मिथिहोदों। बुथारनायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। पुलिस बिफाना बेनि सायाव नायबिजिरगासिनो दं होनना मिथिहोदों। दिनैनि थाखाय एसेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांदो। गोजोन्थों।